फोरबो, नों आंनि जिउआव एसेग्राब गाहाम हाबा मावबाय। हामबाय होनो फोरबो, हामबाय होनो बुहुमाव आंखौ नों अननायजों जोथोन लानायनि थाखाय। बिबार बादिमोन फोरबो आंनि बे जिउआ, थास' बिलाइनि थरथिंसे दै बादिमोन बे जिउआ। थेवबो अनबोबाय खांबोबाय नों आंखौ अननायजों फोरबो। नोंनि बे अननायखौ मोननानै आं रंजादों। अनबोबाय खांबोबाय बोसोरसे मानि बिबारफ्रा बारदों सिरिलांदों, बिफांफोरनि बिलाइफ्रा सिरिलांदों, बुहुमाव दुखुनि देंखो रिंसारदों, सुबुंनि गाबनायजों बुहुमा गोमसारदों। बुहुमाव मोनसे दुखुनि देंखोजों गोमसारदोंमोन, थेवबो नों आंखौ रंजाहोबाय। हान्थु खरायनानै आरज गाबो आं फोरबो नोंनियाव, गोजाम बोसोरखौ बिदाय होयो नोंखौ मान होनायजों फोरबो। नाजावना लायो आं गोदान बोसोरखौ गोदान गोसोजों। बुहुमनि सुबुंफोर बाख्नायदो बाख्नायदो बे राजाखौनो, नोंनि जिउआव एसेग्राब गाहाम मावनायनि थाखाय। लामा नायनाय समाव लामा दिन्थिबाय, राहा गोथे जानाय समाव राहा होबाय, आं दुखु जानायाव आंखौ रंजाहोबाय। सोरगोनि आरफआ आंखौ खना फारब्रैजोंबो थानानै बेंनानै लाबाय।